नोंथाङा सागानगिरि एबा बिकेडब्लिउसिनि गायखंगिरि महरै माबाफोर दिनैनि सानखौ आङो गोथार सानजों लोगोसे गोजोनथाव मोनसे सानखौनो बुंगोन। बाथ्राया जाहैबाय खौसेथि बर' सुबुं आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिबि मोनब्रै हानजा लोगो नांनानै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जोङो बर'नि थामथि गोजोन गोरोबथाखौ खालामना लाना फैनो हादोंमोन। आरो बे गोरोबथानि गेजेरजोंनो बर' कसारि अट'नमास काउन्सिलाबो दिनै दाफुंजाफैदों। दा ओंखायनो आङो दिनैहाय बे धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जोंनि सानजारि सिमेन्ट सापरि बेनिफ्राय दिनै बर'नि थामथि गोजोन गोरोबथाखौ फालिनाय जि मोनसे हाबाफारि बे बुब्लियावहाय बेखौनो आं बुंनो लुबैगोन जे जोङो नंगौ थारैनो बर' हारिनि थांनाय थैनाय बा रैखाथि थामोनथानो जुजिबोनाया गोलाव सम जाबाय। बड'फा उपेन्द्र ब्रह्म दैदेननायाव जों सोमावसारनायाव बाहागो लाबोदों। बे नंखाय मालाबाबो जानोबो हाया, बे मोनसे गोथां जारिमिनखा। दा बे सोमावसारनायनि गेजेरजों गोबां सुबुंफ्राथ' जिउ बावलांनांदों, बेखौथ' आरो गोलावै बुंबावनो गोनां दंबायदि आं मोना। दा बेनि सोमावसारनाय मुंख्लंफोरनि जिउ बावलांनाय बेसेन हिसाबै दिनै जोङो मोनफैनो हादों बुङोबा बांद्राय बुंनाय जाया। मोनफैदों जोङो जे जोङो बर' कसारि अट'नमास काउन्सिल मोनबाय बिटिसि गोरोबथानि दारैहाय। आरो दिनैहाय बिटिसि गोरोबथानि दफा बायदियै आं बेखौनो गोजोनथाव बुंनाया बेनो, मैया 22 जानुवारि भारतनि मोनसे गणतन्त्र सुबुं द्वारा मोनसे माने सानमोन बेयो। दा बे सानावहायनो आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों जे जोंनि एकर्डनि जि दफा बेबायदियैहाय सानजाहा ओनसोला जोंना बर' रायजोनि ओनसोला बा बिटिसिनि ओनसोला बारायनांगौमोन, बिटिआरनि ओनसोला बारायनांगौमोन, बेयो मैया फोसावबाय। दा लखिमपुर जिल्लानि सिमुलगुरिसिम सौफैबाय होननानै मैया फोसावदों। दा बे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा, गोबाङानो रंजाबाय, रंजागोनबो। बेसेबा गोबाव नेबोनायनि मोनसे फिथाइ बियो बुंनो थाङोबा। आरो गुबैयैहाय सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआनो बर' सोमावसारनाय, बर' रायजो आलादा रायजो नागिरनाय सोमावसारनाय बांसिन मुंख्लं जाजानाय मोनसे जिल्लामोन बुंनांगोन। बाहायनो 534 सुबुङा जिउ बावलांनांदों आरो खेबनै बावहाय जोंनि हारसा आरो बर'नि गेजेराव दांगा हांगामा जालांदों। गोबां सुबुङा जिउ बावनांनाया बे बाथ्रा। आरो न' बां सावजादों, सिलिंखार जालांदों, धोन सम्फथिफ्रा खहा जाजादों। जिउ रैखाथिनि थाखाय खारखुमानो गोनां जानानै खाथिनि अरुणाचल हाजोआव रैखाथि बादा लुनानै बेहाय थाहैनांनाय, बेफोर जारिमिन, गोथां जारिमिन। दा बेनि गोबां सम जोंनि जुजिनायनि बा जोंनि गावखौ बावसोमनो हाबा मावबोनाय, गावखौ बावसोमनो हाबा मावबोनाय फिथाइ महरै दा जोङो मैया गोजोनथाव रादाबखौ मोनबाय। बेनि थाखाय आङो गुबैयैहाय दुलाराय बर' फरायसा आफाद, बै समनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथां, लरेन्स इस्लारि बिथांमोन, आरो लोगोसे दानि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथां, आरो लेङाइ आफादगिरि खोरोमदाव बिथां, लोगोसे खनिन्द्र बसुमतारी गाहाय नेहाथारि बिथांमोननो आं साबायखरखौ बावगोन आंनिफ्राय। आरो लोगोसे एनडिबि हानजानि मोनब्रै, गुबैयैहाय रन्जन दैमारि मानगोनां बिथां, गबिन्द बसुमतारी मानगोनां बिथां, धिरेन बर' मानगोनां बिथां, आरो लोगोसे सावरायग्रा बसुमतारी मानगोनां बिथांमोननोबो आं आंनिफ्राय साबायखर बावगोन। लोगोसे बे गोरोबथायावहाय खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै आं आरो आंनि गाहाय नेहाथारि अनिल बसुमतारी बिथां जोङो बावहाय बाहागो लानो मोनदोंमोन गोरोबथानि सानावहाय। दा गासैबो बे जोंनि जुथायै नाजानायनिनो मोनसे फिथाइ होननानै बुंनांगोन। दा बे जोंनि गोजोननाय लाबोबाय। दा मावनांगौआ गोबां दं, चेलेन्जेस गोबां दङ। बे चेलेन्जेसफोरजों जों मोगा मोगि जानानै सिगां लांनांगोन। दा जोङो मोनबाय, मोननायनि उनावहाय गावखुंथाइ मोनफैनायनि उनाव बे गावखुंथायाव जि रांफोर हरो, बे रांफोरखौ रायजोनि मोजांनि थाखाय बोरैहाय जोङो मोजां खामानियाव बाहायनो हायो, मावनो हायो, बबे आयदानि सायाव बबे बिफानखौ जों बोरैहाय गोनांथि होनानै खामानि मावगोन, बे जोंनि गेजेराव रायलायनायनि गेजेरजों जों मावलांनो नाजालांबाय थागोन। नाथाय दा नैबे समाव जोङो जोंनि बर' कसारि अनसायगावनाय खुंथायनि गामिखौ दाबो सरकारा फोसावथ'वाखै। सरकारा फोसावैनि जाहोनाव जोङो बियाब दानो हाथ'वाखै। बियाब दानो हायैनि थाखाय जोङो बिसायख'थि खुंनो हाथ'नाय जायाखै बा बिसायख'थि खालामजायाखै। जेब्लासिम जोङो बर' कसारि अनसायगावनाय खुंथायनि बियाब दानानै मोनसे बिसायख'थि खुंनानै आबुं मोनसे खुंथाय दाहैनो हाया, अब्लासिम जोंनाव रां बावजायाबा गोबां फैनाय नङा। बिदि सामलायनो आन्था एसे हरगोन। दाथ' जोङो 13,50,00,000 रांल' मोनो। जोङो नायनांगौ जायो धुबुरीनिफ्राय सदियासिम आरो बराक भेलि जोंनि बिदा फंबायफोर दङ, रियां ब्रु होननाय बे हारिफ्राबो जोंजों बर' फोलेरनि, मंगलिया फोलेरनि, बिसोरबो जों दा दंफायो। दा बिसोरखौ बेखिनि रांजों नायनांगौआ एसेबां गोरलै नङा। दा ओंखायनो
जोङो लुबैनाय रायजो राजा जोंनि सायाव जि मोनसे मिजिं दं रायजो राजा जोंनि सायाव जि मोनसे लुबैदों बेखौ जोङो मावना होनांगौआ बे एसे रांजों बियो गोजोनथाव मालाबाबो जानो हाया ओंखायनो बेनि थाखाय जों खौसेयै हाबा मावलाङोबा सरकारखौ नारसिननांगोन सम सम आरो जोङो नारसिननायनि गेजेरजों जोंनि मोननो गोनां खाबुफोरखौ जों आदाय खालामना लानो हानांगोन ओंखायनो जेबो फाराग थानो नाङा बर'आ सोमावसारनायजों गोबां सम जोङो बाहायबोबाय खहा खालामबोबाय समखौ फरायनायनि बाथ्राखौ बुंनो थाङोबा दिनै फरायनायनि सम फैबाय दिनै खामानि मावनायनि सम फैबाय बाथ्राया बेनोखा रोखाखा जों बयबो साग्रिद सांग्रांबो जानांगोन आरो मोनथिनानैबो लानांगोन बुंनांगोन जोङो दिनैनि मुगाया टेक्न'लजिनि मुगा बेसेबांबो एडभान्स जानो हमबाय गोदान सोदोमस्रि बारा जोंनि मोदोमाव नांबाय आरो बे मुगायाव जोंहा आलादिङा थानाय सम नङा बियो गाव गावखौ दानो थाखाय गाव गावखौ जिउनि थांखिखौ जाफुंहोनांगौबा दिनैनि मुगाखौ आं बुंनो लुबैगोन बे गोनोखोनि बादायलायनाय मुगायाव जोंनि माने बुंनो गोनां बाथ्राया बेनो बा जोङो रोखा जानांगौ बाथ्राया बे दिनैनि मुगाया आं बुंगोन गोरों सुबुंफोरनि मुगासै मावथि सुबुंफोरनि मुगासै आरो बेखौ जोङो जुदि गोसोआव बा जोङो बुजिनो हायाबा बेवहाय जों गोरोन्थिजों मोगा मोगि जानांगोन जेंनाजों मोगा मोगि जानांगोन आरो जोङो जोबनायाव जिंगा सिनायनि अनगायै दुखुल' मोननांहैनायनि बागै जेबो जानाय नङा ओंखायनो मावथि जानांगोन गोरों जानांगोन आरो जाय सुबुङा गोरों जाबाय मावथि जाबाय बेहा बिखायाव गोहो फैयो आरो जायखिजाया जेंनाजोंनो बे मोगा मोगि जानो गोहो मोनो नाथाय जेब्ला नोङो मोनथिला जेब्ला नोङो बुजियाबो मोनथियाबो रोङा अब्ला नोङो इनफिरियरिटि कमप्लेक्सआव माबा मोनसे गोनो गोथो जेबोखौबो रोखा बुंनो हाया जेखौबो रोखायै माबा बुजिनो हायैनि जाहोनाव नोङो गावखौनो माने भुगिनांबाय थागोन गोसो सिङाव दुखु मोननांबाय थानाय बेफोर जायो नाथाय जेब्ला नों गोरों जाबाय नोङो मावथिखाबो नोंनाव गोहोआ थाखागोन नों जायखिजाया जेंना फैयाथों मानो बेजों मोगा मोगि जाना सिगांलांबाय थानो हागोन बेखौ जों फोथायनो हायो ओंखायनो मुगाया दिनै जेरावहाय जोंखौ थोनबाय हुसियारि होबाय ओरैनो जिरायनानै थानाय सम नङा दान्दिसे जिरायनानै थानाय सम नङा बयबो बावहाय हारि दानायनि खामानियाव जों मोजां नाङो बर'नि राजखान्थिया गमामायैनो हारि दानायनि राजखान्थि नेहाद एखुथा गावनि मुलाम्फा नागिरनाय बे सम नङा बड'फाया जे सिमां नुदों बर' रायजो जा जोंनि मुंख्लंफ्रा जाय थांखि मिजिंजों जिउ बावलांदों बेखौ जोंहा मावफुंनांगौआ जोंनि बिबान ओंखायनो बेनो बाथ्राया बड'फानि जि मोनसे सिमांमोन बा जोंनि मुंख्लंफोरनि जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरनि जि मोनसे सिमां बर' हारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा जौगासार हारि दानायनि बे दाबो जाफुंजोबाखै आरो जोंनि बर' सुबुंनि गेजेराव मोनसे गिदिरथार आंखाल दङ दाबो बे जाहैबाय सुबुं धोन हिउमेन रिसर्सआव जों दाबो आवगायनो हायाखै आं बुंबोबाय थादों सम सम मिटिं माथाङाव बुंदों आङो जे जोङो दिनै दाबिनो रोंबाय संबिजितनि मोन्थाय नागिरनो रोंबाय नागिरबाय जों मोनबायबो जों दिनैहाय नाथाय दिनै मोनखांनायनि उनाव सामलायनो थाखाय जोंहा मानसि गैया जोंनि मानसि गैया गोरों मानसि गैया दिनै नाय नोङो बर' कसारि अनसाय गावां खुंथायाव प्रिन्सिपाल सेक्रेटारि बा गुबुन गुबुन आयदानि बिफाननि जे अफिसियेल बा अफिसार्सफोर बुंनो थाङोबा बिबानगिरिफ्रा गुबुन हारियानो जोब दा बेबायदिबा मोननानैबो मालायजोंसो सामलायजानो गोनां जायोबा बेवहाय दुखु मोननांनायनि अनगायै आरो माथो दंबावो दा ओंखायनो बे आंखाल बे सुबुंधोननि आंखालखौ सुफुंनांगौआ जोंनि इयुन जोलैफोर जोंनि उन्दै उन्दै दा जाखांबोनाय फरायसुला फरायसुलिफोरनि सायाव बे सोनारनानै थागोन आरो बावहाय जों मोजां मोनसे लामा दिन्थिनानै बिसोरनो सोलोंथाइ मोनहोनायनि जि मोनसे खाबु बेखौ मोनहोनो हायाबा जोंनि साननायफ्रा बड'फानि जि सिमांमोन जोंनि मुंख्लंफोरनि जि मोनसे थांखि थाखायखौ लानानै जिउ बावलांनाय बा आइ आफा रायजोनि जि मोनसे जोंनि सायाव मिजिं थिनाय गोथां मिजिङा बियो आद्रिबोल' जालांनो हागौ ओंखायनो जों खौसेयैनो खामानि मावनांगौनि गोनांथि दंथारो आरो जों मावलाङो सोरखारा जों रायज्लायबाय जोंनि डब्लिउपिटि आरो बिसिनि मन्थ्रि ट्राइबेल एफेयार्स मन्थ्रि डक्टर अनस पेगुजों जों गले गले रायज्लायबाय बिथाङा मोनसे कमिटि दाना होबाय बियो नटिफाइड जासिगोन बे कमिटिया एसे नायबिजिरगोन जोंनि जिल्लाफ्राव जों जेसेबां गामिफोरखौ जमा होबाय बे जमा होनाय गामिफोरनि सायाव बिथांमोनहा मोनसे जाहैबाय आङो दाखालि थांनाय 23 डिसेम्बर खालि आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर बिश्वकर्माखौ धेमाजियाव लोगो मोन्दोंमोन मोनसे प्रग्रामाव फैदोंमोन बिथाङा बे प्रग्रामाव लोगो मोननायाव बिथाङा सोंदोंमोन जे सनितपुर बिस्वनाथनि बर'फ्रा दा मा साननानै दङ आं बुंदोंमोन जे ओरैबो गैया बिथांमोनहाथ' ना बिटिआरआव दं ना बिकेडब्लिउसिआव दं बर' कसारि अनसाय गावहाबो गैया बिथांमोना बिटिआरआवबो गैया बिथांमोना मोनसे हेंगिं मोनसे हालोदाव थाबाय बिथांमोना ओंखायनो माबा मोनसे फाइनाल जानायखौ लुबैबाय जानांगौ माने बिटिआरआव नङाबा बर' कसारियाव बे फाइनाल जानायखौ लुबैयो मानोना डेभेलपमेन्टनिफ्राय माने जौगाखांनायनि जि मोनसे जों खाबुफोर मोनांगौ बेनिफ्राय बिथांमोनहा डिप्राइभ जानानै दं नासयजानानै दङ दा बेनिफ्राय बिथांमोनहा बारग'नो लुबैबाय आं बेखिनिखौ बाथ्राखौ बुंदोंमोन दा गमामायैनो मैया गोजोनथाव बाथ्रा बेनो खोनासंलांदों आं बुंनाय बाथ्राखौ ओंखायनो बे माबाफ्राबो
मोगथांबो जानानै फैबाय आरो जोंबो दिल्लीयाव दाखालि ज' थांनानै नारसिनहैनाय जाबाय बेफोर गासैबो खामानियाव फैदों बायदि मोनो आं दा ओंखायनो दा नुबाय मा थाबैनो बे सनितपुर बिष्णुनि जि गामिफोरखौ बिटिआरआव सोगोन आद्रा थानाया जोंजों फैगोन बेखौ लानाबो बिसोर माने बियाब दानायनि जि मोनसे हाबाफारि बियो आरोबाव जोंनो सम लाबावनो हासिगौ ओमफ्राय बियाबा जोंना बारायनोबो हासिगौ आंहा जि फोथायनाय दङ मानोना सनितपुर बिष्णुखौ जों लाफाखाथारनाय जायाखै नालाय ओरै खोलानि ओनसोलाथ' बिथांमोनहा हाबखानाय नङा दा बिथांमोनहा हाबैया ओरैहाय फैगोन जोंजों बेयो मोगथां आरो जेब्लानो बिथांमोननि माखासे ओनसोला ओरैहाय फैगोन अब्लानो बियाबा बारायगोन ओंखायनो बेफोर गासिबो खामानिफ्रा हयथ' जालांबाय थानो हासिगौ आरोखि ओंखायनो नेबावनांगोन एसे दिनै थामथि बर' गोजोन गोरोबनाय दिनै जिहेतु 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जिथु थामथि बर' गोजोन गोरोबथा जालांबाय दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिपिनि मोनब्रै फ्रेक्सन आरो खौसेथि बर' सुबुं आफाद इउपिनि गेजेराव बे दिनै 3 बोसोराव आगान होबाय 3 बोसोरनि बोसोरारिखौ जोङो सिमेन्सापुरनि सानजारि नोगोर बे जोंनि हेडक्वार्टाराव खुंदों बे जायगानि गुबुन गुबुन आफादफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आइजो अनसाय आफाद बर' थुनलाइ आफाद XBLT सारेन्डार एनडिपि गुबुन गुबुन जोंनि बर' माहारियारि आफादफोरखौ ज' लाफानानै जोङो बेयाव बे हाबाफारिखौ खुंदों दिनै जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि फिरफिलाखौ बिरहोनायनि उनाव जोङो बड'फानि बिबार बावदों बड'फानि बिबार बावो जोंना बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा बेजों लोगोसे मुंख्लंफोरखौ बावो बिबार बावो जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' नार्जारी बिथाङा आरो दिनै जिहेतु बेनि उनाव जोंहा दाख्लैसो गुवाहाटीयाव जालांनाय 5, 6 आरो 7 जानुवारियाव जालांनाय बेयाव जोंनि गोजाम आफादखौ सिमफायनानै गोदान आफाद दादों बे गोदान आफादनि दिनै मोनसे समायखिरा लानाय हाबाफारि दं बे समायखिरा हाबाफारि लानायनि उनाव जोंना मोनसे गेवलां मेल जागोन बे गेवलां मेलाव थामथि बर' गोजोन गोरोबथानि जेবিলাক दफाफोर दङ बे दफाफोरनि सायाव जोंहा सावरायनाय मोनसे लादों आरो जों नोंथांमोननि गासैबो चेनेलनि जुगै आं भारत सरकार आरो आसाम सरकारखौ मोनसे गोजोननाय बावनो नागिरदों मानो होनोबा जोंनि बिटिआर सुक्तिनि जिथु थाद'ना थानाय दफा थाद'ना थानाय 3.1 मथे जिथु बिटिआरनि सिमा बारायनाय बे सिमा बारायनायखौ मैया जिथु मानगोनां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सनितपुरनि गहपुरसिम जिथु सिमा बारायबाय बेयाव जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों आरो खोब गोजोननाय फोरमायदों भारत सरकार आरो आसाम सरकारनिसिम आरो आद्रा थानाय जेब्लाक दफाफोर दङ बे दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जों भारत सरकार आरो आसाम सरकारखौ जुथायै जों नारसिनबाय थादों सरकारखौ आरो जों खावलायदों सिगांनिफ्रायनो जुदि जोंनि गेजेराव जोंनि माहारियारि आफादफ्रा जयै थानानै गभर्नमेन्टखौ प्रेसार होयोबा गासिबो दफाफोर थानाया जाफुंगोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दं मानो होनोबा जों खननै खनथामसो जों थांबाय दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद एनडिपिनि माखासे फ्रेक्सन जों थांनानै भारत सरकारनि जिथु नखर बिफानाव नर्थ ब्लकआव थांनानै जों खननैसो रायज्लायहैबाय आरो सरकारखौ नारसिनबाय आसाम सरकारखौबो जों गले गले नारसिननाय जाहोनाव फोर जाफुंदों होननानै जों फोथायो आरो इयुननि जेब्लाक दाबि दावहाफोर दङ जेब्लाक जोंनि जाथिनि जेंना जेंथोफोर दङ जों गासिबो जेनेबा माहारियारि आफादफोर जेसेबांफोर दङ जयै थानानै गभर्नमेन्टखौ नारसिनबाय थायोबा गासिबो दफाफ्रा जाफुंनायजों लोगोसे जोंनि गासिबो बर'नि समस्याफ्रा जोबस्रांगोन होननानै जोंहा खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय फोथायो 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम COVID-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार